अख्रां दास्काइनि बानजायनायाव ड्रामा दिन्थिफुंनायनि मावबादा खुंफुंनो साखाफारा। गोसो गुदुं सुबुंफ्रा ड्रामा सोलोंनो गोसोब्ला बे मावबादायाव बाहागो लानो थाखाय फोनांजाब खालामनो हागोन। गोजौ थाखोनि दिथागिरिफोरनि गेजेरजों ड्रामानि फोरोंथाय होनाय बे मावबादायाव अख्रां दास्काइनि बानजायनायाव फैगौ 6 जुलाइनिफ्राय जागायनानै 25 जुलाइसिम खुंजागोन ड्रामा दिन्थिफुंनायनि मावबादा तामुलपुर जिल्लानि मथंगाफुरि पार्कआव 20 साननि फोरोंथाय होनायजों बे मावबादाखौ खुंफुंनाय जागोन। जायफोर सुबुंफ्रा ड्रामा दिन्थिफुंनायनि सोलोंथाय लानो गोसो बिथांमोनहा बे मावबादायाव फैनो हागोन। गुबुन गुबुन जिल्लानि एबा गोजान जायगानि सुबुंफ्राबो बाहागो लाफैनो हानाय बायदियै हर थानाय उन्दुनाय आरो जानाय लोंनायनि राहाखौ खालामगोन होनना अख्रां दास्काइनि मावबादा डाइरेक्टर एम अख्रां बर'आ दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो। मख'नो नांगोनदि बे ड्रामा मावबादानि थाखाय मुं थिसननाय खालारा दासान्दि सोलिगासिनो दं। मानिमाला दास, मिरनाथि बर' आरो प्रीति केशव बिथांमोनहा बे ड्रामानि मावबादा फेकाल्टिस महरै बाहागो लागोन। जायफोर सुबुंफ्रा बे ड्रामा फोरोंथायनि मावबादायाव बाहागो लानो गोसो बिथांमोनहा 9365651271 आरो 9365340179 नम्बराव थोंजों जगाजग खालामनो हागोन होनना डाइरेक्टर एम अख्रां बर'आ फोरमायथियो। जोंनि ससिय' कालचारेल अर्गानाइजेसन अख्रां दास्काइआ देग्लाय मोनसे ड्रामा प्रडाक्सन अरियेन्टेड ड्रामा वर्कशप खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। बेनि सोमोन्दैनो एसे मिन्थिहोनो नागिरदों दिनै। स्टार्ट जागोन फैगोन 6 जुलाइनिफ्राय 20 डेजनि थाखाय 25 जुलाइआव जोबगोन आरो बे जों रेसिडेन्सियेल ट्राइ खालामगासिनो। मा जायो बुंनो हाथ'वाखै, नाथाय गोजान जायगानिफ्रायबो सोरबाफोर फैनो गोसोबा बिथांमोननो थानायफोरनि जायगाखौ जोङो खालामनो हागोन आरो जेसेबां इभेन फुडफोरनि माबाखौबो जोङो सल्भ खालामनो ट्राइ नङा खालामगोन आरोखि। सोरबा जुदि इन्टारेस्टेड गोजान जायगानिफ्राय फैनो बिथांमोनखौ जोङो ज' खालामदों। ओमफ्राय वार्कशपआव फेकाल्टि महरै फैगोन NSTनिनो NSTनिफ्राय एलुमिनि मनिमाला दास होननाय सासे एलुमिनि दं NSTनि। ओमफ्राय आरो बिथांजों लोगोसे सानै फैबावगोन बिथांनि ग्रुपनि। बिथांमोना ट्रेन खालामगोन बेहाय फैनानै आरो जोङो बे पार्टिसिपेन्ट टिमनि जायफोर माबा स्टुडेन्ट बिथांमोनखौ लानानै जोङो गोदान थुनफावथाय दिन्थिगोन। जों दासिम मोननै थुनफावथाय, मोनसे चाइल्ड थुनफावथाय आरो मोनसे गिदिरफोरनि थाखाय जोङो दाबो फाइनेल डिसिसनखौ लाथ'वाखै माखौ खालामगोन, नाथाय खालामगोना रोखा जानानै दङ आरोखि। बिथांमोनखौ खालामगोन जोङो नै दा जों जेराव दङ दा मथंगाफुरि पार्क बेहायनो वार्कशपआबो जागोन आरो जा जोबखालि जा ड्रामा दिन्थिफुंनाय बेबो बेहायनो जागोन। आरो जोङो फाइनान्सियेलि जेला एसे नायनांगौ जायो, जों फाइनान्सियेलि बेखौनो ट्राइ खालामगोन जेन माबायावहाय श'खौ नायनो थाखाय जों बेखौ एसे टिकेट श' बायदि जों खालामगोन। आगोल जों जायफोर फर्मुला इउज खालामदोंमोन, आगोल जों 2015आव खालामदोंमोन फार्स्ट वार्कशप, ओमफ्राय बिनि उनाव जों टेम्पाक्रेटे सिल्डार होननाय थुनफावथाय खालामदों बेहायनो बे जायगायावनो। बेयावबो जों टिकेट श' खालामदोंमोन तामुलपुरनि रायजो राजानि हेफाजाबजों आरो देग्लायबो जों बेखौ खालामनो थाखाय ट्राइ खालामगोन। बिदिनो जों बेखौ जाफुंसार होगोन। आरो बे वार्कशपआव रेजिस्टार खालामनो थाखाय मोनसे फिस थागोन, रेजिस्ट्रेसन फिस। बे जाबाय अनलि 111 रुपिस बे रेजिस्ट्रेसन फिस। बाखि जायफोर गोजाननिफ्राय फैगोन बिथांमोननि थाखाय थानाय आरो जानायनि थाखाय जोङो मिनिमाम मायबा मोनसे चार्ज खालामगोन। बेखौ जों जेला बिथांमोना जों कन्टेक्ट खालामो अब्ला जों सावरायगोन। दासिमथ' बेनो बेखौ अबभियासलि होनाय जागोन। वार्कशप जोबनायनि जि माबा मोनसे सिन बायदि बेखौथ' होनाय जागोन। आरो बिथांमोना 3 फैगोन। जोङो बिथांमोननोबो मोनसे एक्सपेन्स दङ जोंहा, जों बेखौ एक्सपेन्सखौ माबोरै खालामनो हायो बेखौनो ट्राइ खालामगासिनो दा। बाखिथ' जोंना जोंनि फारसेनिफ्राय जोङो माने रेडि गासैखौबो खालामनो। जिथु मा थांखि लानानै बेखौ होनाय जायो? थांखिया बेनो, दाथ' ड्रामाया जोंना मानसिफोरा ड्रामाखौ माने दासिमबो बिराद सिरियासलि लायाखै, ओरैनो माने मोनसे पार्ट बादि लायो। नाथाय दा ड्रामाया जायफोर जोंफोर मिथिनायाव दा CBSEनि जि कर्स बेफोराव मोनसे साबजेक्ट हिसाबै गनायथि सोसनजाबाय आरो दा लासै लासै गासैबो बुस्थुआव बे जानो थांगासिनो। आरो ड्रामाया
जास्ट मोनसे ड्रामा होनना बे जानानै गैला बे पार्सनेलिटि डेभेलपमेन्टनि मोनसे बिराद डेभेलप जायो आरो जेला नों वार्कशप खालामगोन 20 days अब्ला नोंथांमोना फैनो हाबावोसो आरो जों अपेन फर अल खालामदों बेहाय उन्दै 6-7 इयारनिफ्राय बेहाय जों 35-40 इयारनिबाबो जों वेलकाम खालामगोन आरो बे नोंनि पार्सनेलिटि डेभेलप खालामनाय नों कमिउनिकेसन स्किल डेभेलप खालामनाय इभेन ड्रामाया जों लाइभलिहुड माबोरै होनो हायो जों बेखौबो बेहाय वार्कशप जों मोनसे लाफादों आरो वार्कशपआ बिराद माबा सरि मोनसे माबा केरियार काउन्सिलिं होनना जों मोनसे लाफादों बेहायनो बे बिराद गिदिरै जेबो जाया नाथाय एक्सपार्ट सानैसो जों लिंनानै बेखौ जोङो माबोरै बेखौ लाइभलिहुडनि मोनसे लामा हिसाबै लानो हायो जों बिनि सायावबो मोनसे गियान होगोन आरो बे बुस्थुखौ स' ड्रामाया बेनो वार्कशपआ नोंखौ पार्सनेलिटि नोंनि डेभेलप खालामनायाव बे हेफाजाब होगोन आरो केटेगरि जोंना बिदि गैथ'वा जों अपेन फर अल खालामदों बेहाय 6-7 इयारनिफ्राय 40 इयारसिम लाफैनो हायो बा बिनिफ्राय बाराबाबो जोंहा जेबो प्रब्लेम गैया जों बेखौ वेलकाम खालामदों माने जोङो जास्ट मोनसे पार्टिकुलार माबायाव बेखौ खालामनानै दोननो नागिराखै जों जेन गोसारलाङो बयनावबो जों बेखौ ट्राइ खालामदों नाथाय जेला जइन जाजोबो बेहाय अब्ला जोङो उन्दैनि मोनसे केटेगरि खालामनानै जों बिसोरखौ एक्सट्रा सेपारेटलि जों बिसोरनो ट्रेनखौ खालामगोन आरो गिदिरफोरनि थाखाय सेपारेटलि ट्रेन खालामगोन आरो जोबनायाव उन्दैफोरनि थाखाय माने मोनसे चाइल्ड प्ले जागोन आरो मोनसे गिदिरफोरनि थाखाय गिदिर माबा प्ले जागोन आरो